कैसा लग रहा है? गलम जा तो मैंने एकदम मैंने टेलर घूमते हैं गाइस में। So hello lwgwfwr, welcome back to my channel. To गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय मा होनो लोगोफोर, लोगोआ जुखाम नानो नागिरदों आरोना। तो 2 बिगानि जुखाम नानो नागिरदों। तो बेयावहाय आं थांनो नागिरदों आरोना। तो रावबो मानसि गैयानो, एसे हेल्प खालामना हैनोसै आरोना लोगोफोर जुखाम मारा नानायाव। तो दिनैनि भिडिअआ बे जुखाम मारा नानायनिनो जागोन लोगोफोर। तो 2 बिगा गायदों आरोना। 2 बिगायावहाय खै कुइन्टेल ओंखारो बेखौ दा नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय आन्दाज खालामनानै बुंगोन आरोना। तो रानबासो केजि वेट जायो नालाय। तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो, आं दायो थांनोसै। ट्रेक्टरा मोनफैबाय आरोना बै खाथियावनो लोगोफोर बैथिंजाय। ओमफ्राय मा होनो लोगोफोर, दाखालि बावैथ' बिराद गाज्रि अखा हाबायना लोगोफोर। सप्तासेसो एकदम लागातार अखा हानायाव मा जादों लोगोफोर, सोरबा मारा नाना लानाया एकदम पुरा दाम मोनासै आरोना लोगोफोर, गाजा बेरजोबनानै खोनानो मोन्दों लोगोफोर 1200 थाखा कुइन्टेलावनो हरनांदों आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव। ओमफ्राय जोंहाथ' हरजोबखांबाय नालाय, जोंहानिया 2100 मोन्दों आरोना, 2120 थाखा कुइन्टेलाव दाना हरजोबखांखाबाय। ओमफ्राय दायो लोगोनि नानो नागिरदों आरोना इथिंजाय नैबेनिखौ लोगोफोर। ओमफ्राय ट्रेक्टरा फैखाबाय नै 2 बिगानि खै टेलार ओंखारो। तो टेलार मोनसेयाव लोगोफोर गुथि नानाया टेलार मोनसेयाव ओरैनो 12-13 बिदि थाङो आरोना कुइन्टेल। तो खै टेलार जायो नायनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। जुखाम मालिकआ बैयाव दङ, ओइ नै लेंहरगासिनो आरोना। जुखाम मालिकआ दिनै खुसियानो खुसि आरोना, नायनो र' माबायदि खुसि। नै बिथिंजाय दं नै आइदै तामोलखौ नायग्रोनि एसे बेसेबां बुरजा। नै तामोला जिबन ब्लगसानि नैलै मालिकआ खुसियानो खुसि नायलाय। जुखाम इसेल' नानो नागिरदों, इसेल' पुरा 30 ना 30 जाबाथाय देरहाबाय आरोना। ओमफ्राय नैबे बिथाङाबो हेल्प खालामफैदों, बिथाङा खस्थ' मोनसिगोन दिनै गरमजों। लेबार जानो फैदों गाइस, लेबार दिनै।
कैसा लग रहा है Masa ka ba? गलम से जा पहले को एकदम खलास मैंने तेला घुसा में गाइस तेला घुसा भाई मैंने बोडो मोवर ना आधा तेला राव kan dia cara nila Sampai guys men, kita aware dah. Jalan musim dah sebab oh ma, go dulu lah. Finally, Shobha. Malika. Malika ne video Malika. Oh, इधर से बाहर आ गया फंबाय फैदों फंबाय थिंजाय मारा हागोन नामा ओमफ्राय नैबे फंबाय फैदों आरोना ओमफ्राय खानायखौ नाय डेन्जार जोब्बाय guys men खालास mesin bondo खालास so लोगोफोर जुखाम मारा नानायनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना थ' मा होनो जुखामा 1.5 टेलार जाबाय आरोना लोगोफोर थ' एप्रक्स 22-23 कुइन्टेलसो जानो हागौ आरोना 2 बिगायाव थ' लोगोफोर ओमफ्राय बोथोराथ' दा नै माबायदि जाखो जोबबाय आरोना थ' अखा मोनबाथाय ओरैबायदि गिनांगौ जायो आरोना बिराद खोबनांगौ जायो थ' दिनैनि बोथोरा मोजां नङाबाथाय डेन्जार खस्थ' मोनो आरोना लोगोफोर थ' नोंसोरबो लोगोफोर सोरबाफोर गायदोंबा खोन्थाहरदो माबायदि जाखो ओमफ्राय फानहरखांबायबा बेसेबां दाम मोनखो भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बाय बाय